Subscribe खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफोरखौ थाबैनो मोननो हायो। रुंसारि कमलेश्वर खाख्लारि गोसोखां दिन्थिफुंसालि दरजा खेवनायाव मदद होफैनो थाखाय जों आफादि जानानै खावलायनाय जाबाय। जोंनि दरजा बेखेवगिरि मानगोनां मुस्रि शर्मानन्द दैमारि आफादगिरि गवालपारा जिल्ला बर' क्रिस्टि आफाद सफैखाबाय। ओंखायनो जोङो गासै जोंनि रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि दिन्थिफुंसालिनि दरजा बेखेवनाय हाबाफारियाव मदद होफैनो थाखाय जोङो खावलायनाय जादों। मानगोनां गवालपारा जिल्ला बर' दलनि खुंगा 74थि गवालपारा जिल्ला बर' दल क्रिस्टि आफादनि खुंगा 63थि गवालपारा जिल्ला बर' दल आइजो आफादनि खुंगा 47थि आरो गवालपारा जिल्ला बर' दल धोरोम आफादनि खुंगा 14थि मायथाइयारि जथुम्मानि दिनैनि थामथि हाबाफारि हिसाबै जोंहा दङ रुंसारि कमलेश्वर खाख्लारि गोसोखां दिन्थिफुंसालि दरजा खेवनाय। बे हाबाफारिखौ जों जागायजेननो थाखाय आखायाव लानाय जासिगोन। ओंखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि बे दिन्थिफुंसालि दरजा खेवनाय हाबाफारियाव मदद होफैनो थाखाय जोङो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। Keulang Mel. Ai con cái đi mèo bây giờ nó có đây
là liền. Hả? Đi đây rồi.